हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, दिनैनि बे भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेब्लाबो हमदांमोनखाबाय। बेनो जादों लोगोफोर बर'नि बयनिख्रुइबो मुंदांखासिन सिनियर मेथाइ रोजाबगिरि बिथां बिग्राय ब्रह्म सार बिथांनि सोमोन्दै, लोगोसेनो बिथाङा सोर फावखुंग्रिनि बिफा, बेफोर गासैखौबो नैबे भिडिअनि गेजेरजोंनो मोनथिनो मोनगोन। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना बिथांमोननि सोमोन्दै मोनथिया एबा मोनथिनो लुबैदों, भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांदो। लोगोफोर, जोंनि बर' हारियाव बिथां बिग्राय ब्रह्म सारखौ रावबो सिनायै गैला। मानोना गोदोनिफ्राय दिनैसिम बिथांनि रोजाबबोनाय रोजा रोजा मेथाइफोरा जेरावबो गोसारनानै दंसै। बिनिखायनो जों बिथांनि गारांखौ खोनाब्लानो बयबो हमदां मोनखायो। बिथाङा गोबांथार बर' सावथुन आरो बर' एलबाम, केसेट बायदिफोरावबो गोबांथार मेथाइ रोजाबबोबाय। लोगोसेनो बिथाङा बर' हारिजों गोरोबफ्लेनाय आरो बर'नि बायदि आफादफोरजोंबो गोरोबफ्लेनाय मिलौदो गोरबो नांहाबनाय मेथाइफोरबो गोबांथार रोजाबनाय दंसै। लोगोफोर, दायो जों मोनथिनानै लागोन बिथांनि नखरनि सोद्रोमा आरो बिथाङा बबेनि, लोगोसेनो बिथाङा सोर फावखुंग्रिनि बिफा एबा बिथांनि फावखुंग्रि फिसाजोआ सोर। बिथां बिग्राय ब्रह्म सार बिथांनि नखरानो जादों चिरां जिल्लानि बिजनी बाथौपारा होननाय गामियाव। बिथांहा नखराव बिसिजों लोगोसेनो सासे फिसाजो आरो सासे फिसाजोला दङ। बिथांनि बिसिनि मुङानो जादों पद्मिनी एबा गुबुन मोनसे मुङा फिरफिला ब्रह्म। लोगोफोर, नोंथांमोना मोनथिनो लुबैनाय बिथांनि फावखुंग्रि लोगोसेनो मेथाइ रोजाबगिरि फिसाजोनि मुङानो जादों पद्मावती ब्रह्म एबा बिथांखौ नखराव रुखि मुंजोंबो गाबज्रिनाय जायो। बिथां पद्मावती एबा रुखि ब्रह्म बिथाङानो जाहैबाय बर'नि मुंदांखा देरसिन मेथाइ रोजाबगिरि बिथां बिग्राय ब्रह्म सारनि देरसिन फिसाजो। लोगोफोर, नोंथांमोनाथ' पद्मावती बिथांनि फाव खालामबोनाय आरो रोजाबबोनाय मेथाइ मिउजिक भिडिअफोरखौ नुखांखाबाय जानांगौ। लोगोफोर, बिथांनि गिबि फाव खालामजेननाय आरो गावनो रोजाबनाय मिउजिक भिडिअनि मुं एबा टाइटेलानो जादों बोदोर गोसोआ। बे मिउजिक भिडिअखौ बिथां बिग्राय ब्रह्म इउटुब चेनेलावनो अफिसियेल हगारनाय जादोंमोन। बिनि उनाव बिथाङा फारियै लाभ लाभ, मानो बिदि जायो, हेपि निउ इयार आरो बायदि बायदि बैफोर मिउजिक भिडिअफ्राव फाव खालामबोयो।
नोंहा आंजों। लोगोफोर बेजों लोगोसेनो बिथांमोननि सोमोन्दैनि भिडिअ'आबो बेखिनियानोमोन। जायफोर नोंथांमोना बिथांमोननि सोमोन्दै मोनथियामोन बे भिडिअ'नि गेजेरजों मोनथिनो मोनबाय। लोगोसेनो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।